Hello everyone, welcome back to my channel. nwngtangmwnko angni गुबुन मोनसे गोदान भिडिअआव बरायहरबावनाय जाबाय। दिनैहाय आङो नोंथांमोनजों मोनसे शेयार खालामनो नागिरदों आरो जोंहानि दाउआ बबेयाव दैयो आरो बे मोनसे जायगायावनो माबैसे दैयो नायलाय। आं मोजां देखायनो नै इयाव मासे दैगासिनो ओमफ्राय नै बेयो लाइनाव दङ ओमफ्राय आरो नैबेयाव मासे लाइनाव दंबावो आरो नै बिसोरो बे दैनायखौनो बे मासे दैनायखौनो जमगासिनो आरोखि कि मा होनो आरो इयाव आङो मोनसे ओरैनो जि होनानै होदोंमोन आरो बिदियाव दैया आरो एसे मोजां जायगा नांगौ आरोखि बिसोरनो एसे कम्फर्टेबल माने इयाव जि गोबा होदों नालाय बेयाव दैनाय नङा आरो जुदि बेयाव आङो माबाफोर बुस्थु जेनेबा बस्थाफोर माबाफोर बनानै होबा दैगोन खोमा आरो ओमफ्राय बे मोनसे जायगाखौल' जमलायलायबाय थायो आरो नै बे दैगासिनो दायो बे माला दैखांनानै ओंखारलांगोन बेखौ जमगासिनो ओमफ्राय बिनि लाइनाव नै बियो दङ आरो बेयाव मोनसे जायगायावनो माथाम दाउ दैयो आसरितसो एखे होदावफैबाय थागोन आरोखि गाबख्रावफैबाय थायो खोनासंनो बारुरुनो बेयाव दैहोला होननानै बोखारनानै होजोबबायमोन आरो जायगाखौहाय बिनि ओमफ्रायो दैया जेरावबो बेयावनो नागिरफैबाय थायो आरो न' सिं बिसिना मानि गाखोहैलाबाय थागोन ओमफ्राय बेयावनो नागिरफैबाय थायो गोजौ थिं सामायनि गाखोबै हांसो थाग्रा फारामावबो दं ओमफ्राय बिथिं थांनानै दैहैया खालि बेयावल' जायगा नागिरफैयो खामसालिखौ नायलाय लेथ्रानो बेयावल' दैबाय थायो दाउबो एखे खालारनि नै बियो खरगनालमोन बुरैबाय गनोनो रोङा बियो बिनि फिसाखौ बिसोरनोसो गहोदोंमोन आवगोलावबो ओमफ्राय थैदों आरो थायाखै फिसाया बेयावनो जमलायलायबाय था नोंसोरो आङो दायो ओंखाम ओंख्रि संदों ओंखाम मोनखांबाय ओमफ्राय दालि रुदों ओमफ्राय आङो खांखिलर आलु भाजा एवनो नागिरदों आरो नै आलुखौ लायबावनांगौ आलु लायनो अखा हागासिनो नै फिसा फिसा आरो नै बावबावदोंसो आङो इयाव मासे दैना दं दे गबाय नामाथाय नै बबे जायगायाव लायो नायलाय दाउआ अबावबा हालायो जोंना गबाय आरो बेहा ओमफ्राय इयाव मासे दंबावो र' देखायहैथारनोसै आङो बेयाव मासे गदों बेनाथ' बिदैया दैसेबो गैया हांसो बिदैखौसो गहोदों अखाया डिस्टार्ब न'नि आलु मोननो गोबाव जाथारबाय बोरायजोब्बाय बोरैबा जांबाय जाख'नो हायासै सेस दाउआ एरस्रांनानै लेथेर फेथेर खालामजोब्बाय माबा माबिफोरसो दं नामाब्रा लान्जाय गोलावखौनो होयोलाय दालिया सिथि गाबबाय अखा हागासिनो फिसा आरो बिदियाव मा होनो दुब्लिफ्राव ओंखारग्राफ्रा मोजांबो आरो माइ गायग्राफोरनि थाखाय मालाय सान्दुंखौ हायाना बांद्राय ओमफ्राय माबाखौ बिदि अखा फिसाखौ एसे हासिनोना दाथ' माइ गायनाय बोथोर माइ गायनाय सिजेन आङो भिडिअ बानायनो गोसो जायाखैमोन आरो ओमफ्राय बे दाउफोरखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनोसै होननानै खालामबाय आरो दायो आंना मबाइलाबो स्पेस गैया आंना जेबो स्पेस गैला मोनसे भिडिअ इडिट सोलिगासिनो आरो इडिट खालामगासिनो आब'मोनाव थांनानै आलासि जाहैनाय ओमफ्राय आलासिफोर फैनायनि आरो आगारखांबायबो जानो हागौ ओमफ्राय भिडिअआबो गोबावैनो जेनेबा दा आं भिडिअ खालामबाय थानाय समाव आं आपल'ड खालामथ'वाखै आरो आंना स्पेस गैया आरो ओमफ्राय आं हासबेन्डनिजोंसो बानायदों आरो भिडिअखौ बिनिफ्राय आंनियाव लांनानै इडिट बानायनोसै आरो आङो मालाय बेना मबाइला एसे साबसिन नुलाय आंनिया बारा मोजां नुवा होनलायदो मोजां मोनो आरो बिनियाव खालामनो आंनि मबाइलाव
आंनाबोथ' दासिमबो जेसेबांसिम नांगौ बेसेबांसिमथ' जाखायाखै दासिमबो मनेटाइजेसन जायाखै आधाबो थाङाखै आरो हाफबो थाङाखै दासिमबो थ' जेसे हायो एसे सापर्ट खालामलायदो आंखौबो सोरबाफोर जुदि चेनेलफ्राव गोदानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो हानायमानि शेयार खालामना होदो भिडिअखौ मोजांफोर मोनदोंबा लाइकफोर कमेन्टफोर खालामदो मोजां मोनाखैबाथ' मोजां मोनाखैसै बेनो आरो बिदिब्ला नायनोसै आं दा दिनैनि ब्लगावहाय नोंथांमोननो मा मा देखायलांनो हायो बेनो आरो बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ आङो ओंखामखौ संग्रोनानै लानोसै दाहाय लोगो मोनसिगोन ओंखामखौ जों दायो बाजाराव थांनो नागिरदों आरो मोनसे खामानिनि थाखाय दा टाइमा बेलासिनि 3:30 जाबाय आरो थांनोसै Cindela daw kişilerden de kişiler. İyi, betra. Yak. Tapi di mana lang beda deh, nwngtangmwna video ke. Jeng dah habis bazar ni berapa nanti lagi muncul lama saya kira naik zero video lah naik jangan saya bazar. Hah? ভাড়া যদি একটা রাত দেয় তাহলে আমি পৌঁছাই দেবো হ্যাঁ ওটা জলদি ভালো ভাত কি ওই দিকে নিয়ে গেছে নাকি হ্যাঁ হ্যাঁ নাম আছে না কে बेसेबां जाखा लेस्रा किमान फवा हा lagi लेस्रा लांदां 20 थाखा हरलाय भाजा जानो लेस्रा लाबाय लेस्रा आङो दायो नै दा मोनानि ओंखाम ओंख्रि संबाय ओंखाम मोनखांबाय दा आङो सेसा बेदर संगासिनो आरो आं नोंथांमोननो देखायगोन ससेयै ओमफ्राय जों बाजारनिफ्रायहाय दहायनो सफैदों आरो थ' बिदिब्ला आङो बेखिनियावनो आं दिनैनि भिडिअखौ फोजोबनो सानबाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा नोंथांमोना लाइक खालामदो शेयार खालामदो चेनेलाव सोरबाफोर जुदि गोदानै फैनायब्ला अननानै बेखौबो साबस्क्राइब खालामना होलांदो थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनोमोन बाय बाय गुड नाइट सेसा बेदर एवदोंनो फोराननायमोन एसे अराव फोरानदबनाय